सोमखोर ए फानजासो माथो नोंनालाय एक्टरा बोरो थांनाय हराव आफाजों जौ लोंना सिखारनो हायाखै सोमखोर नों देहाखौ मानो बेबायदि खालायना लाखो फिननाय थाखानाय सोंलुखौ दासोंसै फानजा गोसोआवल' दुखुनायसै समजों खारफादो सोमखोर आरो बुंनो थाङोबा आंबो नोंखौ दाय होनो हायो दाय मा दाय नों आंखौ नागारनायनि थाखाय आं नोंखौ बावनो हायैनि थाखाय आं नोंखौ नागारदों मा खोथा बुंदों नों एसेबां नेदोंमोन आं नोंखौ हर सान मिथिया सान्दुं अखा मिथिया नाथाय नोंसो इन्टारभिउ होनो थांनानै थैनायनि फख्रियावसो गाब्र'हैदोंमोन आं नाथाय इसोरनि अननायाव आं खारखोमानानै फैनो हादोंमोन नोंखौ लांनाय सानखालि नों माब्ला सफैया नों गोसोखांनो नाजा फानजा नोंखौ लांनाय गारिनि सिगाङाव सोरबा लामा आवथेदोंमोन नामा औ सासे फाग्ला नाथाय बेजोंलाय मा सोमोन्दो दं नाथाय बियो फाग्ला मानसि नङामोन फानजा बियो आंसोमोन औ फानजा नोंनि गारिनि उन बेसेबा खारफादोंमोन आं नाथाय नोंसो आंखौ सिनायनो हायासै